जा पानीपुरी जानो आलु रुनायखौ लानो बावबाय आलुखौल' लाबाय नै रुखानायखौ लाबाय पानीपुरी जानांगौ जोंहा बे नाम्बार 1 जाग्रा बे मस्त नैबे सेकेन्ड ओमफ्राय नोंसोर माखासेया थार बेबो ओमफ्राय जों नाम्बार 1 पानीपुरी जाग्रा बेफा दैजोंबो गेलेयो Saya tahu tengah jagrafer. Kami coba nih kan? Oh enggak, cuma tinggal ini dulu. Ada? Hame dalat tuh. Misal emal jakan, sinala pati masalah. Rasanya aja. 하치는 심하지 글라글라 좋다들 무슨 하지 않는 거야. 하는 시간 어디 이제 바이네 지금 잠들었어 지금 하이 있다면은 지금. 그거 자우지나 해야를 사파가 신경 쓰면 돼 제시.
아자고 지나खै बे आजा जागासिनो खाम जानो हायो खाम जानो हायो बे थेखौ जानो